भिडिअखौ जोबजासिम मोजां नाय लोगोफोरनि मैदेर आरो निजिरा बिनानावनो सोरबा माने ट्रेन सायाव बिसोर दोग्रो बुलायलायबाय आरोना रावखौबो लाजिनाय गिनाय गैया लासिंसिं न' जागोन दे मिटिं जागोन ओं दे मिटिं जागोन नैलाय दादानो दन नैयो मिथिगौ ना नैलाय माबायदि दन बिसोरो नालाय नोंसोर सानै आरोना बुनो फैखायो मिथिगौ ना ओरैबायदि रांखिनि बुना फैदों नों बायदि ससियेल मिडियायाव नांलाय बुनो फैखायो नै नोंसोरनि बायदि देहा फानग्रा मानसि नङा जोङो मिथिबायना नोंसोरनि बायदि देहा फानग्रा मानसि नङा जोङो मिथिगौ नोङो मिथिबाय बेखौ लांलाय बेखौ लांलाय नोंनि बायदि देहा फानग्रा मानसि नङा सिदा बुंखादों आङो मिथिगौ ना नों मिथिबाय नै दे मानसिखौ नायदे नै निजिरा बिनानाव आरो नायो नै नालाय माबायदि हा एखमलाय ससमा खमलाय नायनो आङो साला नै बेखौ नायदे नै फैदों नालाय नै नों बुलायनो माबा जाबाय थादों मा जादों गावनि बुस्थु देखाय बेरायग्रा बिनानावखौबो नायदे आं बिनानावखौबो देखायनानि खालि खिथुल' देखायना बेरायो बिनानावाथ' खालि खिथुल' देखायो गावखौनो मा सानोथाय खालि थाफ्लि देखायो थाफ्लि देखाय बेरायथिङो न'खराव इथिंजाय बिफाया रिक्सा थम सालायनानै जायो इथिं फिसाफोरा जै लेभेल बिफाया थम सालायो इसोरखौ आरो गामिनि मानसिफोरा मारै सिनाया इसोरो गामियाव फैबाथाय माबायदि फैयो मिथिगौ दिकाजुलियाव थांग्रा माबायाव मोनाबिलिनि 6:30 इदि मोनहैयो रंगियानिफ्राय गंसे ट्रेन थाङो बिसोर बे ट्रेनाव थाङो बिसोरो हराव मोनहैयो बिफाया गावसिनि थमथमावनो लाना थाङो आरो लाबोफिनो फुङाव थमथमावनो गारियाव थिखोनानै हरो गामियाव ओंखारा रावबो नुवा जाहैदों बिफाया थम सालायो इथिं फिसाफोरा नाय माबायदि थायो से थिगानो फंबायजों उन्दुग्रा होनदों आंखौ नोंखौसो नुबाय आं फंबायजों उन्दुग्रा होनदों नोंनि फिसाजोआदि सिख्ला जानानै फैगासिनो सिख्ला गिदिर जाबाय नोंनि फंबायफोरादि दङ सानै गोरजिया थाहैदों अबेबा हटेलाव बङाइगावआव सासे मावना दङ फंबायफोरनो हाबा हो फिसाजोआ फंबायफोरनो उन्दुबानो नोंनि फंबायफोरजों उन्दुगोन मालाबा बेयो उन्दुबानो नोंनि फिसाजोखौ गाज्रि खामानि मावगोन नोंनि फंबायफोरा गाज्रि खामानि मावगोन न'निजों न'नि लालायनो हायोबा होमबा फंबायजों हाबा हो नङाबा बै नोंनि फंबाय नोंनो देरसिन नोंसिना न'खराव नों बुरै मानसि सासे लाजिनाय गैया नोंनो देरसिन सासे न'खरनि देरसिन मानसिया बेफोरबायदि जाबाय आरो नोंनि बै फंबायनि फिसाफोरखौ हाबा हो नोंनि फिसाजोजों मिथिगौ ना